फाथार गेजेराव फैदोंमोन दा मानसिफोरनि बहुद अबजेक्सन फैना दङ दा अबजेक्सन फैनाय थाखिनि माबा मोनसे एम्फौ ओंखारदो माइ जोलैखौ बा माइखौ खानानै गोलैयो आरो एसे अरनानै बेखौ सेफायो आरो बेनि थाखाय बहुद मानसिनि गाज्रि जादों खारन उदालगुरियाव रामपुर उदालबारि एरियायाव जिबायदि बुरजा फैदो बे एम्फौआ फुङाव जेबो नुवा मोनायाव फैसो ओंखारो दा एकदम माइनि गुदियावसो साबना थायो आरो जेसे मोनाबाय लगे लगे ओंखारनानै बिसोरो माइखौ हाना होयो हानानै पुरा नस्थ' खालामगासिनो दङ बिनि थाखायनो आं फाथार गेजेराव फैनानै नायबाय जे रायजोफोरनि माइया जुदि दा मोनबाय एसेबाबो मोननो बाखि दङबा बेखौ नायनो नाङा थाबैनो माइखौ हानानै लांबाय जाबाय लांनानै न'आव दोनबा जाबाय खारन बेबायदि जे लाखिनो लुगैदोंब्ला असुबिदा जागोन दा जों मुलि होनायनि कन्डिसन गैखाया खारन माबोरै मुलि होगोन दा बे समाव जुदि मुलि होयोबाबो सिङाव होबाबो माइयाव नांगोन माइयाव नांबोला बे माइयाव जाबाला मानसि थैगोन बेनि उनाव माइखौ हानायनि उनाव जुदि मोसौ फैयो मोसौफोर जानो आरम्भ खालामोबा मोसौफोर थैगोन बिनि थाखायनो परित्रान गैया बिनि थाखायनो जेसे हायो जों सेस्था लागासिनो दङ जे मानसिनि गेजेराव थांनानै जे माइखौ जे माबोरै बासायनो हायो बेखौसो राहा लानायनि प्रयजन दङ बिनि थाखायनो कमप्लिट रायजो राजाफोरखौ आं खावलायबाय जों जिखुनु खेथियाव मानसि दङ जे निजिनि माइया जे मोजांहाय खालामबा जाबाय जोंहाबो दा माइ हानागासिनो दं आं गोथांबाबो हानो होदो खारन एसे मोनसे मोननै मोननाय दङ बाखि दङ थेवबाबो आं हानो होदो आरो दा जिबायदि माइ जादों बेखौ जुदि 15-16-20 मन जागोन दा बिगासेयाव बेबायदि माइया जुदि गाज्रि जायोब्ला मा दुखु नांथावथाव जायो बिनि थाखायनो आं जेसे सेस्था लागासिनो दङ जा रायजो राजाफोरा जेन बेयाव मुलि होनानै खुनु डिपार्टमेन्टआ खालामाखै डिपार्टमेन्टनि डिअ एडिअ सब जनानै जों रायज्लायबाय मा खालामजायो मा खालामजाया पेपारबो मोनबाय मोननानै उनाव जों खारगासिनो दङ खारनाय साइन्टिस्टफोरखौ सोंगासिनो दङ इसोरबो बुंगासिनो दं दा जेबो मुलि होनायनि कन्डिसन गैखाया जुदि माइया मोनाखैब्ला जुदि खाथियाव जुदि दै दंबा बे दै होबोला सिङाव थानाय माबा एम्फौफोर थैलाङो बिनि थाखायनो जेसे हायो सेस्था लादो आरो माइया जुदि मोनबायबा गोजा जालांबायबा बेखौ हानाय सेस्था लानो नांगोन बारा मोननायखौ नायनो नाङा कमप्लिट जुदि आद्रा मोनबायबा बेखौ दाननानै हानानै जेनिखौ लांनो सेस्था लानाय प्रयजन दङ बिनि थाखायनो कमप्लिट रायजो राजाफोरखौ दा आं दिपावलीनो आरो शुभेच्छा ज्ञापन खालामबाय दिवालीनि आरो बिनि थाखायनो जा जेसे दङ माइ हानो प्रयजन दं दा बेखौ हानो नांगोन दिवालीखौ नायना थाबा जाया आरो निजिनि एम्फौ थाखायनो नों जेसे हायो सेस्था लानानै जेन खामानिखौ मावना लायो